बयनिसिमबो गोजोनथों लोगोफोर बेलासिनि दान्दिसे ओरैनो टाइम पास भिडिअ खालामनो नागिरदों गथ'फोर हांसोनि गेलेदों नै दायो बेखौनो भिडिअ लाहरनो सानबाय हांसो थाइबें खालामदों नै हांसोखौ देखायग्रोनि आं सेंग्राफ्रा दंगासिनो दं जोग्राफ्रा दंगासिनो दङ दा नै गासिबो गेलेग्रा गोजा टिम मोनसेयाव बेसेबांमोनलाय 30 थाखा ओइ जे बेसेबांमोनलाय टिम मोनसेयाव 30 थाखा 30 थाखानो टिम मोनसेयाव गासिबो गेलेग्रा गोजा नै जागासिनो दं सोरबा इन्टारेस्टेड ला गोसो दङब्ला नायदो भिडिअखौ समान समान जानो फैसा गावदावबाय सोर देरखो नों देरहाबाय फैसा गारखोनानै हाब्बाय lama kaya dan dia. Oh, gabu tu bisa lo juga sih kasih. Ah. Naik dikit deh. Anisyor kita jadi cuma. Aku bodoh mana mau. Bukan anu bukan ini laya ini. Oh lama nih lo. Lama kasih. Bukan nanti. Jadi lama sama kan. Nama di mana? Mana dia? Sekarang ni mana ni kan tak ni? Lupa. Sekarang ni mana lupa? Bukan dia kena kali pun dia lah. Kabut berlalu tu mana ni? Ni lah bercakap tu. Umur asyik mana? Ini ni. Oh. Oh yeah. Go pakai apa? Ini dia. Anjay kerja tu. Asal lah, sini ni memang kami. Mana malah boleh. Ini jaga je. Karba, kamu saya. Saya di Karawang. Tanahnya kapan lama kemana dulu bayu. Apa tanah dengan ini kan bayu. Oh, sakit mokra. Sedera ke? Kungur dah kungur dan ni ha. Semi final. Pilih. Gambar langit besar kafe yang ni. Laya. Thấy là chỉ đi kiếm anh lên. Anh hút phần nào để cậu cười la để. Ôi, thằng đứa lên đây cho làm gì? Chả là gì nó là gì cái nữa. Rau ni bây khi lấy nó Rau ni bây giờ cái. Rau ni bây khi. Làm chi ông thấy thì nó giả hết được. Có bao câu? Có bao câu bao câu. Kau tu soito, kau tu mohagun. Na berhenti. Ini ni ni apa ni malam apa? Semi final. Degasini, gelegasini. Hangseni. Hangsaku dikai tera. Dikai bera. Yeah. Baca. Ni kan semi final mah benar. Kenapa? Kenapa daftar ngalah zero nang ini. Daftar kenapa? Kunci.
दानिया हाबाखै मिनि बावथिया दाफारनाया बेसेबां गोजौ थांगोन नोङो बुथा जाबाय थायो गाब्रायो हामा हामा जौखायो बेनो ओरैबायदि सुइट सोबाय नै खनबा खननै खनसे फैसा सोर थांखो लालुजों दाफारजों लाग्रायानो जलाया ए आइथियो सोरनिखौथ' लादो जाफारजोंनिया दा फाइनाल राउन्ड फाइनाल खेला नोंसिनिबो सानो नोंसिनिबो सानो जायो बायसान्स जेनबाबो दामानि थासैनो रायलायथिना लाखाबाय खेलाफ्रा गोरान जागोन मोनलांबाय दला मोनलांबाय दला जानांगौलै सोजोबल' दाफा सोजोबल' लायखादोंना तुम्ही हांसोआ दांनि लालु खनथामावनो 100 फैबाय नोंला सोलान जाबाय दाफारबा 11 फैबाय नै देरहाबाय दा दाफार दाफार मोनबा दाफार बेखौ सोलान रानि खननै बुथारनांगौ जायो खनसे बुथारनानै जाबाय दाफार बोलो होना खनसेल' बुथारदो खननै बलावहाय खनसेल' सोगोरानो खनसे गारबावनानै बोलो होना खनसेल' बुथारदो खननै बल लाखिनांगौ सादारन जोनांले एबार लावले जोनांले दा जला मोनबाय जला दे मोनबाय दा देरहाबाय दिनैनि खेलाखौ जला मोनबाय नै 30 थाखानि आं मोनबाय होनदोरा आं मोनबाय नै बरिया